जे हिन्जाव गोदान नालाय बिहामजोआ साहा रानबा बायदों खामानि मावदों नालाय बिसिनिनो हाबाखौ लादों जाहैबाय मार्च दाननि बोहैथि मार्च दाननि 3 थारिखआवहाय समबार गोग्लैयो आरो नैबे समबारावहायनो हाबाया जानो थांगासिनो दं आरोखि नैबे नाम्बार 1 सालबारि बालाझार होननाय जायगायावहायनो नैबे जुलिया जागोन आरोखि मिजिं नार्जारि ओमफ्राय जथिमा बसुमतारी माने बालाझार दखाननि खोलाजोंहायनो टार्निं मोनब्लानो जायो आरो बेनिखायनो खावलायबाय बै दिन 3 थारिख मार्च दानखालि हाबाया जानोसै नालाय बेनिखायनो नैबे हाबायावहाय खावलायनाय थाबाय नोंथांमोना फैनानै जाफैदो ओमफ्राय खामानिफोरखौबो जायफोरानाखि खामानि मावो फैनानैहाय मावफैनानै जाबाय जाय जेरै हायो ओरै मावनानैहाय बे हाबाखौ खुङो दिनै